मालायफोरासो दख'ना गोदान बायबाय बैसागुनि मालायफोरासो फट'शुटबो खालामबाय आंहा दख'ना गोदानबो गैया फट'शुटबो गैया बैसागुआनो सफैलायबाय मालायफोरासो लफाय दख'नानो खाथा लागा दख'नानो आगर गुबै दख'नानो मिक्स पाटनो खैना गोदान दख'नानो मालाय बयबो बायजोब्बाय आंहासो गैया सेस आं सेस दख'ना गांसेखौनो मोनलां बैसागुनि नामाव मालाय नै अनलाइन जा अफार होगासिनो दङ जि मोजां गाहाय दख'नाफ्राबो आयु नैबे गांसेबो जि मोजांखा नैबे गांसेबो जा मोजांखा आयु फैसाबो गैया अनलाइन अर्डार खालामनोबो दखानाव थांना बायहैबाबो माथो बेखौबो लुगैयोहाय मा जाबावगोन आं अनलाइन नायबाबो मोना अफलाइन नायनो थांबाबो मोनखायानोसै जेबो जाखाला नाजिबुदान दासो फन हरदों माखौबा सिख्लाफोरनि फट'खौ लाब्रैयै होखांनानै दासो आंखौ गोसोखांदों बियो हेलौ नाजिबुदां हेलौ मा नाजिबुदां सिख्लाफोरनो लाब्रैयै हरखांनानै दासो फ्रि जादों नामा हो धत मा गोदाव सोरावब्रा आंलाय अबाव लाब्रैयै हरनांगौ जाखोब्रा फेसबुकआव सिख्लाफोरनि फट'आव सिख्लाफोरनि प्रफाइलाव लाब्रैयै हरसै दा नोङो धत मोजाङै फन रायलायनो हरबाबो मा खेंख्रा हापां बेफोरखौ बाथो मालाय बयहाबो दख'ना गोदान लाजोब्बाय बयहाबो DSLRजों फट'शुट खालामबाय आंहासो गैया दा जोंफोरासो गैया दा बायदोब्रा जोंफोर दुखिया मानसियानोखि बायनो हायो नामा दुखिया मानसि जोंफ्रा गैया बैसागु थैसागु जाया माबायदिथो दख'ना नांगौब्रा नोंनोलाय होगोन थां माथां सोंदों बेयाव बुंब्रा माबायदि दख'ना नांगौ 500 थाखानि हैनोसै आं आयु नाजिबुदां माबायदि होनखायो 500 थाखानि दख'नायालाय मा जानोसै मालाय बयबो दामिनि दख'ना गानदों 500 थाखानिखौल' गाननोसै आरो आं दाख्लै फेसबुकआव स्टेटास होनायखौ नुवाखै नोङो वाट्सएपआव स्टेटास होनायखौ नुवाखै नामा नोङो हो बेखौ नांगौमोन होननानै धोद जाम्बि नों आंनाव डाइरेक्ट बिबानो जायोना मा वाट्सएपआव स्टेटास दोनलायना दख'ना नांगौमोन आंनो होनना बिनायब्रा आंलाय सानदों मानसिफोरनिफ्राय बयनिफ्रायबो बिदों खोमा होननानै आंनाव हारसिं बिनो हाया आरो नोङो मा स्टेटास दोनलायलायनाय बेलाय आंहा सानदों बुजिखादों होननानै आरोहाय बुजिग्रा मानसिफ्रा बुजिखायो मिथिबाय बुंलायलायनाङा आंनि स्टेटासखौ नुनानै नोंनावनो बिदों खोमा साननांगौमोन नों दे गाबोन ओंखारदो बायना होनोसै आं हा नंगौ नामा नाजिबुदां औ नंगौ गाबोन ओंखार दे अके नाजिबुदां I love you दे जागोन दे मोनमारसिगोनथ' आरो आंबो फट'शुट खालामसिगोन ओमफ्राय दख'ना गोदानजों नै ओमफ्राय फट'शुटनि फैसा बिनो बावगारबायसो माथो आंलाय नाजिबुदांनाव उनाव बुंनोसै दख'नाखौ लाखागोन ना गाबोन सान्थाला खाफाल जिला देग्लाय बैसागुआ माबायदि जागोनब्रा नोंना खबरा आंनालाय माथो बावब्रा खालि लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आरे भाई बेफोरथ' जाबाय थागोन बेनि अनगा मा खालामगोन नों बैसागुआव बिहामजोफोरजों बुरैफोरजों गेजेराव थाना जौ लोंफागोन आरो माथोबाव बुआ बबेनिफ्रायबा थाम्फैफोरा बिरबोगासिनोलाय माथो अंनो बबेनिफ्रायलाय काट पेन्सिलफोर बबेनिफ्राय मा थब्ला थब्लि लानानै फैसोखो बैसागुनि दख'ना बायहैदोंमोन आरो बुआ सोर सेंग्रानिफ्राय फैसा बिनानै बायखोब्रा ओइ अमा राजा मोख्रा बुन्दा हौवाफोरनिफ्रायल' फैसा बिनानै दख'ना बायो नामा बिमा बिफायाबो माहाजोन जोंफोरना मिथिबाय आला आं बावदोंसोना खायफानि बिमा बिफाफोरा माहाजोनबो थायो होननानै नोंहालाय बायाखै नामा अमा राजा गार्लफ्रेन्डनो दरखार नाङाखैलै गार्लफ्रेन्डफोरनो दख'ना बायनानै हरनो साला रावबो खुदुम जाया खानायाव बिलिर जाया मा दरखार दख'ना बायना हरनोलां बिसोरनो खुरियाव आयु माबायदि बुंखायो माथोलै गार्लफ्रेन्ड थाबाबो साला खुदुमनोनो होआब्रा रागा जोंबा बे गार्लफ्रेन्डफोरनि आफनाखौनि खोमोनफोरखौ बुखुजोबना होनोसो लुगैलां सिख्लाफोरनि आफनाखौनि खोमोन बुखुनोबा आंखौ लिंलाय आं नायग्रा जागोन आयौ माबायदि खोथा बुङो थौदे लोगोफोर थांनोसै माथोलै दाबो साम' खिंखिरिखौबो खुदुमनो मोनाखै सोमसुखौबो खुदुमनो मोनाखैब्रा दख'ना हरनो आं बिसोरनो ओरैनो फ्रियाव मालाय दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय मा लाबोलायखोब्रा नोंलाय आयौ बाला मिथिबावा आरो मा लाबोनोखाय दख'ना आरो बैसागुआव गाननो
बा देग्लायनि बैसागुआ सिख्लाफोरनि थाखायल' खोमालै सिख्लाफोरखौल' बायदिसिना बायनाय नुथारबाय माथो जोंफोरा गैया माथोलै थांनाय बोसोरनि गोजाम गामसाखौनो गानगोनलै बाला आंनोथ' जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै गामसाया गिजि गब्लं जेबो अरजाथारालै नोंसोरलाय आदुवाफोरालाय माबाल मिन्थिगौसै सिख्लाफोरनो दख'ना नांगौ बेखौ मिन्थिया आरो नोंसोरो जों आदुवासो जानो हागौ नाथाय गोसो गोरबोआ गोबौब्रा जोंना गोबौ बादे खामानि गैयैफोर बा खामानि गैयै होननानै गालांबाय मालाबा बेसेबां खामानिनि मानसियानो देखायगोन र' आं बे दाउस्रि देलायनो ओइ अमा राजा नै सनि ग्र' मोनफैलायबाय आंनाव नों बेयावसो दङ आरो अमा राजा बेखौनो आंहा नोंखौ नागिरबाय थादों मानो नांगौ जालायखोब्रा आंखौलाय अमा राजा मालाय बयबो दख'ना बायजोब्बायहाय आंनोबो नांगौमोनहाय अमा राजा मा जाजोबगोन नोंनि दख'नायालाय सिखाव खावना लांखोना एन्जरै अरसिजोबखोना बारहुंखायाव बिरना थांजोबखो थै गोदान गैयाहाय गोजाम जाजोब्बाय बेनिखायनो गोदान बायनो नोंखौ लेंदों आरो दाइट बे बाराव गैयालै साला थांनाय बोसोराव लफाय दख'ना बायनो थांनाया दख'ना बेफारिफोरजों बेसेबां नांलायनो मोन्दों आं नोंनि थाखायनो देग्लायबो दख'ना बेफारि हिनजावफोरजों आं नांलायनो थाङालै नोंलाय मानोथो दख'ना बेफारिफोरजों नांलायनांगौ दे माथो नांलायाबालाय मानोथो दख'ना बेफारिफ्रा खायसे खायसेया एसेबां लाफा दुगिलै एसेबां दुखि जेन बिसोरनाव दख'ना बायनो थाङाखै जोङो फैसा दाहारसो बिनो थांदों ओरैबायदि लेबेल देखायो खायसेया बेनिखायनो नांलायनाय जायोब्रा नोंनाबो एसे बारा खादो खुगायाव अमा राजा मा बारा बुंलायखोब्रा सैथो खोथा बुंबा बारा जायो नामालाय आं गैया बे बाराव दख'ना बेफारिफोरजों नांलायनो गोसो गैया आङो नों नांलायनाङा ना आंजोंल' थौफाना अमा राजा आरो बुस्थुफोरखौ बैखौ नांगौ होनबाथाय थाब दिहुनना होनो नागिरा बिसोरो गांसे गांनैखौल' दिहुननानै होगोन आरो बैखौबो हरबा होनबाथाय खुगायानो सिं सिङाव बुथब जाखायो ना मायोथाय आंथ' खोनाफैबावोसोलै सिंजों साला बायगोना बायाबा दख'नाखौ बुग्लुंजोबसिगोन आरो होनखुमालायो गोसो सिंजों मिन्थिबाय बा दख'ना बेफारिनि हिनजावफोरनि गोसो सिंनि खोथाखौ मिन्थिलायो नोङो अमा राजा मोनथिब्रा बिसोरो बांद्राय बेखौ नायनो बैखौ नायनो होनबा गोसो सिङाव बुथब जाखायोब्रा आरो खुगायाथ' ओरैबायदि गोखा गोजाखा खायसे ना गोदैथ' बुंनो रोंखाया ओरैबायदि नार्जि बायदि गोखा जाखायोलै खायसे बेफारिफोरना बिदि होननानै दख'ना बेफारिफ्रा गासिबो लोगो नांनानै आंखौ रायहरनो हालै आं गासैखौबो बुङाखै आं खायसेखौसो होनदों दै खायसेखौ बे खायसेफोरा मादैमोना आब'मोना बाजैमोना बिराद खाब्रांब्रां जायोब्रा बेनिखायनो दख'ना बेफारा हारसाफोरासो जौगागासिनो आसाफोराव थाइबानि लारु बेफोरखौ बाथो मा दख'ना नांगौ जालायखो नोंनोलाय देग्लायलाय मार्केटाव जि सोलिदों बेखौनो लागोन आरो दख'ना बेफारखौनो जानोसै खोमालै आङो माथो सिख्लाफोरखौ फालो दख'नाल' बायनाय नुथारबायब्रा फेस्टिभेल लानानैल'लै दस्ति दाल' गैला दैलाङाव सोर दख'ना बायबावगोन नोंनिखौलाय दैलांफोरावथ' फिल्म स्टिंबो बारा जाखानाय नंखाला अखानि थाखायनो अबसे खोथाया नंगौ दा सिजन थानायावनो आंबो धुममादाम फाननोसैलै बे बांगाल बोरायफोरासो दख'ना फाननायाव उन्नति जागासिनो आंनो दख'ना बेफारि जानोसैलै आयौ मारासा माबायदि होनखायो आंसो नोंखौ दख'ना बायनो लोगो लाबाय नों गावसो बेफारि जानो ओंखारबाय आरो डिसिसना सोलायबाय आंना एबार बायग्रा जाला आं फानग्रा जागोन आं फानग्रा ओरैबायदि फानखावगोन आं दख'नाखौ आंनिफ्राय बायाबा गवानो सिख्लाफोर जा बोरायफोर जा बुरैफोर जा गासिबो आंनावनो लाजोबनांगोन ओरैबायदि निन्जा टेकनिक बाहायगोन आं ओरैबायदि खायदा बोराय बाहायनानै दख'नाखौ सानसेयावनो फानजोबना फैगोन आं आयौ मारासा नों दख'ना फाननो नागिरलायदों आयौ सिथोबा माले हाफां उनथिं थाना सिब्लांब्लां अब्ला सिगांथिं थाना हाब्लांब्लां जानोसै आं बुंनायावलाय सोरथो हानो नोंजोंलाय हाफां खुगा जिब्लां ओमफ्राय मारासा मा नों दख'ना फाननो नागिरदों गाबोननिफ्राय दख'ना फाननोसै आं बैसागुनि नोंलाय दख'ना बायबायना बायाखै बैसागुनि बायाखै फैसायानो गैया बिमाजों फैसाखौनो होजायाखै बिफायाथ' बिफा मबाइल नायबाय थायो होननानैसो दाय जायो आंखौ बेनिखायनो नार्जि बुदांनावसो बिबाय आं नार्जि बुदांजों आंजों बाजाराव थांनो नागिरदों जोङो दख'ना बायनो बादो गाबोन बायनो हागोन आंनाव गाबोन नोंनि दख'ना फाननायानोसो मिसाथार बे आरे नैबे अमा राजाखौ नायदोब्रा अमा राजाया गाबोन दख'नाखौ ओरैबायदि धामाका सेल खालामगोन ना ओरैबायदि मोजां मोनगोन नोंसोरो दा बुंथ'ला गाबोन सानसेखौ नेदो नोंसोरो नंगौना नङासै नंगौब्रा नंगौ गाबोननि थाखाय नेनानै थादोब्रा गाबोन आं ओरैबायदि मोजां दख'ना लाबोगोन नोंसोर बिराद मोजां मोनगोन गाबोननि दिनाव आं हिनजाव जाथिखौनो खुसियाव दोनजोबगोन आं गासैखौबो दख'नाजों माबायदि गाबोन मिन्थिगोनब्रा गाबोन नोंसोर हमदांफारा बाजाराव थांनानै आंनिफ्राय दख'ना बाहैबानो नोंसोर गासैखौबो मिन्थिगोन जागोन दे दिनै बायथ'ला आं गाबोन नोंनिफ्रायनो बायनोसै दे अब्ला नोंथांमोना नेनानै थादो अमा राजानि गोदान एपिसडआव अमा राजा दख'ना बेफारिखौ नेनानै थादो